बावथारला 12 जुननिफ्राय जागोन जोंनिया इउनिट टेस्टफ्रा खिन्थु जोङो दा गोजाम बिजाबजोंनो फोरोंनानै जों गोजाम जोंनि बर' बिमानि रावजोंनो जोङो कुइसनफोरखौ सेटिं खालामनानै जों आनजादखौ लागोन बे साबजेक्टखौ होनायाव लेखायानो गैया दासिमबो सफैनो हायाखै बा दासिमबो जों मोनाखै बा बर' बिजोंनि जा बा गुबुन बिजोङानो जाया जों दि मानिनो हाया इंराजि मिडियामखौ जों गावबागाव बिमानि रावजोंनो फरायगोन दिनै दुलाराय बर' साहित्य सभा आरो दुलाराय एबसुनि थांनाय 4 जुनाव मिरु मावफुं मेल जथुम्मायाव थांखि आजावनाय बादियै दिनैनि सानाव क्लास 6 आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि बिजोङै होनायखौ जों गनाया होननानै बा सरकारनि बिथोनखौ जों गनाया होननानै जि हाबाफारि लादों दिनैनि प्रटेस्ट बे दुलाराय बर' साहित्य सभा आरो दुलाराय एबसुनि बिथोन बायदियै दिनैनि बे हाबाफारिखौ जोंनि बलांगुरि प्राइमारि बड' साहित्य सभा आरो बलांगुरि इउनिट एबसुजों जयै लोगो नांनानै जोंबो जोंनि सिङाव थानाय फरायसालिफोराव बे गोसोम बेज गाननानै गभर्नमेन्टनि बिथोनखौ जों दिनै फालिनो हाया होननानै जेनोखि प्रस्ताब लादों बे प्रस्ताबखौ जोंबो दिनै मावफुंनाय हाबाफारियाव गथ'फोरखौ लानानै जों दिनैनि मिडियानि सिगाङाव दिन्थिफुंदों आरो फैगौ जेनोखि 15 जुनाव जानो गोनां बहायबो जोङो गाजा गोमजायै बाहागो लागोन दा जोंनि बिजोंजोंनो फरायनो मोनथारनांगौ जिहेथु बे साबजेक्टखौ होनायाव लेखायानो गैया दासिमबो सफैनो हायाखै बा दासिमबो जों मोनाखै बा बर' बिजोंनि जा बा गुबुन बिजोङानो जाया जों दि मानिनो हाया इंराजि मिडियामखौ जों गावबागाव बिमानि रावजोंनो फरायगोन जों बेखौनो गनायगोन आरो जोंनि फरिखायानो फैबाय आनजादानो नै बावथारला 12 जुननिफ्राय जागोन जोंनिया इउनिट टेस्टफ्रा खिन्थु जोङो दा गोजाम बिजाबजोंनो फोरोंनानै जों गोजाम जोंनि बर' बिमानि रावजोंनो जोङो कुइसनफोरखौ सेटिं खालामनानै जों आनजादखौ लागोन जोङो दुलाराय साहित्य सभा आरो दुलाराय एबसुनि जि बिथोन बेखौ जों मानिनानै जों दिनै हाबाफारिखौ जों मावफुंनो आवगायबाय बा मावफुंनाय जाबाय गोजोन्थों। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindcollege@gmail.com